5 बोसोर मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिटिआर गभार्नमेन्ट बिटिआर गभ होनै गावनि पलिटिकेल क्रेडिट लानो नाजाबोबाय थानाय माखासे नुथायखौ जों नुनो मोनदों। थारैनो जुदि बिटिआर गभार्नमेन्ट मोनब्ला थारैनो जुदि बिटिआर गभ मोनब्ला दिनैनि समाव मानगोनां प्रमद बर' नोंथाङा माबोरैथो बिटिआर खौ इमप्लिमेन्टेसन जेरैखि जाया उइदाउट एनि कन्डिशन इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि बाथ्राखौ बुंफिनखो। खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ फिन खनसेबाव आंनि नैबे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। बावैसो सान सिगाङावहाय साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोना नुखादों आरो मिथिखाबायबो बे कारिगाव जे जा मोनसे गोदानै लुफुंजानाय गेट दङ। आं सिम्पल रावजोंनो बुंनो नाजागोन आरो बे गोदानै लुफुंजानाय गेटआव मोनसे नेम प्लेट दंमोन आरो बे गेटनि नेम प्लेटआ माबे समाव गुगानानै थादों बेखौ रावबो उदिस गैया, रावबो मिथिया। नाथाय बिपिएफ हानजानि हेंथायै माखासे सानैसो ससियेल क्रिएटरफोरा बिपिएफ हानजाखौ दुसिनानै जेन माने बिपिएफ हानजानिनो सोरबा सुबुंफोरा बेफोरबायदि खामानिखौ मावदों बायदि टारगेट खालामनानै बाथ्रा बुंनाय माखासे नुथायखौ जों नुनो मोनदों आरो बेनि फिन जाथाय महरै बिपिएफ पार्टीनि सापर्टिं रलाव थानाय माखासे ससियेल क्रिएटरफोराबो गोबां माखासे बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों। दा बे जालांनाय जाथायखौ आं स्पेशली पार्सनेलि नायबिजिरनायनि उनावहाय फंनैसो बाथ्राखौ बुंनो थाखाय बा फोरमायनो थाखाय नोंथांमोननि सेराव बे भिडिअनि गेजेरजों नुजाथिफैनाय जाबाय। नाथाय सैथोआ बेसो जे बे गेटनि नेम प्लेटआ गुगानानै थानायखौ रावबो गुदिबो मिथिया बिजौबो मिथिया। नाथाय बे गुगानायनि माखासे सार्थखौ पलिटिकेलि इस्यु खालामनानै सासे गुबुन सासेखौ पलिटिकेलि सापर्टिं रलाव डिबेट खालामलायबाय थानाय बाथ्रा बुंबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आरो बे नेम प्लेट जाय नेम प्लेटखौ बानायनानै जाखिनि जायगायाव पस्ट खालामनानै दोनदोंमोन बे नेम प्लेटआ जों मिथिनायाव जों नुनायाव प्लाइवुडनि मोनसे प्लास्टिक सिस्टेमनिसो, मार्बलनि नङा दै, मार्बलनि बानायनाय नङा। नाथाय जेरैबायदि कालार होदों बे कालारनि साइजखौ नुयोब्ला जोङो सानगोन, जों आन्दायो, आंबो आन्दायदोंमोन आरो गिबि खेबाव नुयोब्ला नोंथांमोनाबो आन्दायगोन। थारैनो बियो मार्बलजों बानायजानाय बेफोरबायदि कनफिउस जायो, नाथाय मार्बलनि नङा। आरो बे कारिगावनि जा मोनसे गोदान वेलकाम गेट बे वेलकाम गेटखौ अपेन खालामखांनायनि अखानायैनो जोङो मोनसे पस्ट नुनो मोनदोंमोन। बे नेम प्लेटनि सिंथाराव बिटिआरनि जा फुल फर्मखौ लिरनाय जादोंमोन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। बे टेरिटरियेला मा जादों नोंथांमोना नैबेवहाय एसे नायनानै ला। बेवहायनो मिस्टेकखौ जों नुनो मोनखादोंमोन। नाथाय अब्लाबो मिस्टेक जानायखौ मिथिसेयावबो बै जाय आखरा मिस्टेक जादों बेनि जायगायाव जाय आखरखौ बसायनांगौ बेखौ एखेबारे काट अफ खालामनानै ग्रोब सिथाबना दोननायखौ जों नुनो मोनदों। दिनैयो बे गेटखौ अपेन खालामनायनि सिगाङावहायनो बे बानायजानाय जा मोनसे नेम प्लेट बे गेटनि जा आइडेन्टिटि सोर लिडारशिपनि दैदेननायाव बे गेटआ जाफुंखो आरो सोरनि प्रेजेन्टशिपआव बे गेटआ अपेनिं खालामजाखो बैसोरनि मुंखौ बे नेम प्लेटआव मेनसन खालामनाय जायो। बेखौ सिथाबनायनि सिगां बेखौ बे गेटआव बसायनायनि सिगां बे नेम प्लेटनि लिरजानाय सोदोबफोरा कारेक्ट जागोन ना जायाखै बेखौ नायबिजिरग्रोनांगौना गोनाङामोन। आरो जुदि नायबिजिरग्रोदोंमोनब्ला थारैनो बिसोरो बे टेरिटरियेल स्पेलिंनि गोरोन्थि जानायखौ मिथिखादों। आरो जुदि मिथिखादोंमोनब्ला मिथिखासेयावबो मानो बेफोरबायदि मिथियै हसिखा बेफोरबायदि सिथाबनानै दोननांगौ जाखो। दिनै जाय सानखालि गेटखौ अपेनिं खालामनाय जागोन बेनि साननै उनावबो बै स्पेल मिस्टेक जानाय बै आखर मिस्टेक जानायखौ कारेक्सन खालामनानै साननै उनावबो बे गेटखौ अपेन खालामनो हागौना हायामोन मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन? हागौमोन, एसेबांथ' हाखु दाखु नङामोन। दा मोनसे सोमोनांथाव बाथ्राया बेनो दिनैयो बे कारिगावनि जा मोनसे गोदानै लुफुंनाय वेलकाम गेट बे गेटखौ मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि बिटिसि काउन्सिल गभार्नमेन्ट दैदेननायनि समाव बे थांनाय 5 बोसोराव मावफुंनानै आबुं महर मोनहोदोंमोन। गेटआ
मोजां जादों समायना जादों नाथाय बे गेटखौ जेरैबायदि समायना आबुं महर मोनहोदों बे गेटआदि एसेबां मोजां गेट जाबाय बे गेटनि आइडेन्टिटी जाय आइडेन्टिटीजों लिरनो गोनां जा मोनसे नेम प्लेट बे नेम प्लेटखौ बेखिनि राउन्ड फिगारनि जाखिनि जों साइज नुदों बेखिनिखौ मार्बलजों बानायनानै सिथाबना दोनबा खै कोटि रां खरसा जागौमोन मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन बेखिनिखौ जि माने फ्लाइवुड मोनसे प्लास्टिक सिस्टेमजों बिथांमोना सिथाबनानै दोनबाय बेखिनि स्क्वायर फिट जाखिनि स्क्वायर फिट नेम प्लेट जों नुनो मोनदों बे स्क्वायर फिट नेम प्लेट खिनिखौ मार्बलनि बानायनायबा बेसे रां खरसा जागौमोन बेखिनिखौ बिसोर बानायनो हादिया नामा गेटआथ' जोबोद समायना जादों एसेबां मोनसे स्टेन्डार्ड गेटनि नेम प्लेटआ मोनसे फ्लाइवुडनि मोनसे प्लास्टिक सिस्टेमनि जायोबा माबोरै जागोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेसो मेन पइन्टआ आरो लोगोसे माखासे ससियेल खेथ्रफोरखौ आं बुंनो नाजागोन जायखिजाया जालांनाय जाथायनि सायाव गुदि मिथिया बिजौ मिथिया सोरखौबा दुसिनानै ससियेल मिडियानि गेजेरजों बानसावनाय जा मोनसे हाबाफारि बे हाबाफारिया जोंनि समाजाव स्पेशली जोंनि बर' माहारिनि जा मोनसे जेनेरेशनाव गाज्रि मोनसे गोहोम गाज्रि मोनसे मेसेज होनाय जायो नंखाय मेसेज जाय नंखाय मेसेज होनानै जोंनि हारिनि जेनेरेशन आरो इयुन जेनेरेशनखौ लाफानायनि गावबा गावनि क्रेडिटखौ लालांनो सानदोंब्ला मालाबाबो साक्सेस जानाय नङा आरो बेनि फिथाइखौ थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थियाव माबोरै फिन जाथाय महरै मोनदों बेखौ निस्सय मानगोनां प्रम'द बिथाङा साबसिन मिथिगौ मिथिबाय दिनैयो पलिटिकेल इशु जायखिजाया जालांनायनि जाथायाव पलिटिकेल इशु दाखालि क'क्राझार रेल लाइनाव बम ब्लास्ट जाबाय बेखौ बायदिसिना बुंलाबायनाय जों नुनो मोनबाय नाथाय सैथोआ आलदा आरो बे कारिगावआव थानाय जा मोनसे गेट बेनि गेटनि नेम प्लेटआ गुगाना थानायखौबो बायदिसिना बिपिएफ हानजाखौ रिलेटेड खालामनानै बाथ्रा बुंनानै बानसावनाय माखासे बाथ्राखौ जों दिनै नुनो मोनदों नाथाय ग्राउन्ड बे कारिगाव एरियायाव थानाय माखासे सुबुंफोर जाय सुबुंफोरा बेवहाय माने दखान होनानै दिनै फालांगि होनानै थाबाय थायो बिसोरनि माखासे ग्राउन्ड रिपर्ट लानानै मिथिनाय बायदिब्ला थारैनो सैथोआ बेनो ग्राउन्ड रिपर्ट बायदिब्ला बे कारिगावआव थानाय वेलकाम गेटनि नेम प्लेटखौ रावबो बोख्लायाखै बे नेम प्लेटनि सिथाबनानै दोननाय जा मोनसे पिन जा मोनसे आथा बियो जानो हागौ राननानै बे हारसिंनो गुगानानै थादों नाथाय साडेनलि हरखाबैनो गोबां रोखोमनि गोबां माने नंखाय मेसेज होनायखौ जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनदोंमोन दा जियानो जादोला फैबाय थानाय समाव जों बयबो जि जालांनाय जाथाय बे जाथायखौ नंगौ नङा थार बिजिरग्रोखांनायनि उनावहाय जों जेन ससियेल मिडियानि गेजेरजों मेसेजखौ होलायलायो बेखिनिखौ आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय थाबाय गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि